जों 10,323 नि फाइनाल 30 तारिख আগরতলা টাউন হল ঠিক 11টা তামফ্রো চিনে যে রাজ্যভিত্তিক কনভেনশন ও কনভেনশন নাই ও কনভেনশনে চিনি নাইসিক মুংখা ফাইনাল 3 তারিখ যে চিনি বরম গোনাং মন্ত্রী অকরা বিপ্লব কুমার দেব जोंना तालनैनि जे जरारि माने अ तालनै पुंनानै ते सालबातंख अ सालबानि सालबाजरा सम्पूर्ण सालबाजरा जों बिनि जे कक रिमा अ ककनो जों नायसिङै दङ बटामखाय काजै जों आबोनि बागै 30 तारिख सारा राज्यनि विभिन्न महकुमानि चिनि जे मास्टार दिदिमणि दंनाय रक बरकनि बरक तामक खायनानै मुसुं तामो आंदोलन कर्मसूची नाहाना मुचुं चिनि राज्यनि बेबाक जागनि बरकनि जे खावा वानसुगै तमा आबोनो थानसाखाया कय सरकारनि जे चिनि जे मानथाय सरकारनि चिनि थानि जों साननाय अ साननानि बागै जों लामाव अंखरनाय 3 तारिखनि परे आबोनो बाहायके अंखरनाय चिनि कनभेनशन आलोचना नाय कनभेनशन नि माध्यमे जों अमा सानाय जे 10,323 नि नुखुं बानसि तंनान बागै नुखुंनि बररक थां तंनानि बागै जों जा खायना नांमाने जों खायनाय प्रयोजने 10,323 नि बागै जुदि पुलिस बाय बा सरकार बाय जबा खायलेया कय थैलायनाय नांखाय थोपान थैलायना राजि दंगो तब चिनि 10,323 जारा जों मास्टार तंनाय चिनि अ साख्रि जों तेसा नांगो कारण जों साइमेन 10,323 जे मास्टार दिदिमणि तंनाय रंनि कोनो भूल करे बरकनि निरपराध निर्दोष काजै सरकार जोंनो साख्रि रिखा सरकार जोंनो साख्रि मारिनाय तेसा सरकारनि भूल खायमाने व बुलना सरकार रसायमा नाहानाय अबनो शेष कक सरकारनि थाने गोबां मा लामा दङ सरकार न एकमात्र चिनि अ लामान खुलुगिरि मान दगलाम अ दगलाम खुलुग्रिनान बागै जों बार बार सरकारनि थाने निने रिक्वेस्ट न खलाय दंख जेदिन पर्यन्त गनि जे सालमारि रिमा अ लाइमानि परे जों किन्तु ते नासिगै दंगिया चिनि सभा अनब्रत चलिनाय एवं जेसेब पर्यन्त माय आसा जरा जों लामाव तंनो नांखाय लामाव तंनाय आरो चिनि कोनो बादा तंला थैनानै नांखाय थैनाय लामाव खलाय थैनाय तब ओंखायनो थैया अबनो चिनि शेष